बेलेग हामबाय सिनि मेडिया रंनो तामनि बागै माले जों तिनि बंनि थानि बिसिंतै जों सिनि ककनो पिरनो नायो जे ककंखा बिसकां 5 तारिखो तिप्रा मथानि फाउंडेशन दे 3 बोसोर कामानि गोसों अरो जों खुमुलुं टाउन तंगै अरो सिनि यां तो सिनि पार्टी ऑफिस बर्तमान 4 मतो तंगो जों आथ्र काटक कायसा खुमतियाव कायसा गताय खाजुरिमुरा ताय खुमुलुं गोसोंआव भाखने डिसिजन लायखा जे जों फुंनि बिसिंगनो जों सिनि जे फ्लैग टिसालायनाय जे फाउंडेशन दे ओ सिनि तिप्रा मथानि बुरि मथानि सिग्ला मथानि गावबाखौ सिनि सारा आत्तानि सिमि जों चेंजाकनाय पुइला हांके जों सिनि आथ्र काटनि जे ब्रिचिक बाजार सेकेंड टाइम हंगाके सिनि खुमतिया हातिव कायसा सिनि पार्टी ऑफिस दंगो आरो थर्ड टाइम हंगाके खाजुरिमुरा लास्ट हंगाके जों खुमुलुं दुखमालिव जों अभायके खालायनाय जों अभायके खालायमानि यागुलो जों आगरतला बो जों प्रत्येकटा ब्लक फाइटे साजाक दंगो जे मिनिमाम 15 जना खालायै आगरतलाव जे सेंट्रली जे प्रोग्राम माने आरो एटेन्ड दंदि नै गजों आरो थांमानि यागुलो हायपाने जों आरो जों खुमुलुं टाउन तंनाय अंगै जों सारिगो जों आरो कायसा बाजार सबांनाय जों प्रसेसन बो खालायनाय जों रेलि हाके खालायै 3टा 4टा रंनि बिसिंगो जों जत सियां बिसिनि बरंनो जों साइरेखा नर जत बिसिन हयते 50 मिनिमाम 50 जना एटेन्ड तंगै जों कतरमा खालाय आरो फाउंडेशन दे न जों पालाय लायनाय अबाखौ जों दिनैनि कक साबलाय मुंगा सालाय जाखाता खेब नारवाय फैनो तो जों नारवाय को बाखनो साका जों जेहेतु आगरतलाव मालनचनि बा जागाव जों आरो सेंट्रल प्रोग्राम मंना आरो पाइके तो ताइकोनो सिनि कोनो प्रोग्राम करै एंकारो जे पाइ फाइ जे जरामानाय जों आरो बर्न मानजाक फाइके जों बर्न कक सानानि जरा रनाय आसंनो हामबाय।